हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा BTC साख्रि मोनसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा आरो रिजाल्टआ होगासिनो दङ लारि लारि। दा बेखायनो गाबोननि फैनो गोनां रिजाल्ट मा फैथावगौ बेनि सायाव कभार खालामगोन बा एनालाइज खालामगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोजोब आरो इलेक्शननि सिगां जयनिं लेटार मोनगोन ना मोना बेनि सायावबो सावरायगोन। मानोना बेफोर गासैबो नोंथांमोननि कुइसन कमेन्ट्स फैगासिनो दङ बेनि सायावनो कभार खालामगोन बे भिडिअखौ। अके दा जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान दा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो। लोगोफोर जों फैबाय CSP पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो गोबां कनफिउज जागासिनो दङ रिजाल्टआ मानो बे पर्टेलाव होआखै होननानै। अके दा थांनाय बारनि फरेस्टनि रिजाल्टआबो बेयाव फैयाखै आरो दिनै होनाय VCDCआबो बेयाव फैयाखै। अके थ' बेखौ नायोबा जों जिनिखि मोनगासिनो आपडेट बेनो जाबाय पेपाराव होदों। अके थ' बेखौ नायोबा नेक्स्ट रिजाल्ट नोंथांमोनाबो पेपाराव मोनगोन। दा आंनि सर्सआ जुदि गोरोन्थि जायाबा खोनादों जे गासैबो रिजाल्टआनो पेपाराव फैगोन नाथाय एडमिटफोरा बे पर्टेलाव फैगोन। अके भाइभा टेस्टनि थाखाय एडमिटआ CSP पर्टेलाव फैगोन नाथाय फाइनाल रिजाल्ट एबा जिनिखि रिजाल्ट फैनो गोनां जुदि सर्सआव मोननाया गोरोन्थि नङाबा पेपाराव फैगोन। बेखायनो पेपारखौ नोंथांमोना नायनांगोन। दा पेपार नायनोबा माखासे रां होनांगौ जायो बेखायनो नोंथांमोना नायनो गोनांथि गैया। मानोना आंनो नोंथांमोनो PDF खालामनानै होगासिनो दंखायो जाहाथे डाउनलड खालामबानो नोंथांमोना डेसक्रिपसननिफ्राय मोननो हागोन। जेरै नोंथांमोना दिनै BTCआव मोनदों आरो फरेस्टआवबो नोंथांमोना मोनदोंमोन। अके दानिया जों बेयाव सावरायगोन जे फैनो गोनां रिजाल्टआ माया फैग्रोगोन बेनि सायाव सावरायगोन। बेनो जाबाय जोंहा TET दङ, बेनिफ्राय ग्रेड 4 दङ, बेनिफ्राय फरेस्ट दङ, बेनिफ्राय VCDC दङ। अके HS लेभेलनि ग्रेड 3 आरो डिग्रिखौ दोनथ'बाय बेखौ जों नेक्स्टआव एनालाइज खालामगोन। दा जों फार्स्टआवनो सावरायगोन बेनो जाबाय TETनि सायाव। थ' बेखायनो 1000 पस्टनि TETनि सायाव जोंहा अफिसियेल मोनसे एक्सट्रा लिंक दंखायो जों बेयाव थांदिनि। दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइट TETनि सायाव। बेयाव नोंथांमोननि BTR TET बेनो जाबाय LP आरो UP। अके देन नोंथांमोना सोंदों नैबे सेकेन्ड लिस्ट PGT GTआ बे फैनो हागौ लासैनो मानोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जादोंमोन ना आउटसाइडआव जायफ्रानोखि डिप्ल'मा खालामदोंमोन बिथांमोनखौहाय भेरिफिकेसन खालामगासिनो दङ जोबाखै। थ' जेब्ला फैयो आपडेटखौ मोनगोन। नाथाय दायो जोङो पर्टेलाव फैनाय लोगो लोगो जोंनि बे नटिसआव दा गासैबो ब्लेंक जाबाय। डेट मिन्स पर्टेला आपडेट जाबाय। थाबैनो हरखाबै नोंथांमोननि रिजाल्टआ बेयाव फैसिगोन। बेना जाबाय 1000 पस्टनि सायाव LP आरो UP TETआव। दा काट अफ बेसेबां थांगोन मोनथिया नाथाय हमना ला 57 एबा 58 थांनो हागौ बर' मिडियाम LPआव, बेनिफ्राय 68 एबा 69 थांनो हागौ UP लेभेलाव। बे उननि बाथ्रासै बाट नोंथांमोननि रिजाल्टआ फैनाय चान्सआ बे थाबैनो दंसै। थ' बेखायनो दिनै एबा गाबोननि गेजेराव नोंथांमोना वेबसाइटआव बेखौ हले अनलाइन मोनगोन रिजाल्टखौ। अके मानोना पर्टेल आपडेट जाबाय बेखौ नोंथांमोना अनलाइन रिजाल्टखौ सिटखौहाय नैबे अफिसियेल लिंकआ बेयावनो मोनगोन। बेखायनो लिंकआ दङ डेसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव। दा जों लादोंमोन ना TET लादोंमोन, बेनिफ्राय ग्रेड 4 लादोंमोन, बेनिफ्राय VCDC लादोंमोन, बेनिफ्राय फरेस्ट लादोंमन। स' दायो जों फैबाय CSP पर्टेलाव। दानिया जोंहा एनालाइज खालामसै बेनो जाबाय जोंनि 3rd ग्रेड 4th ग्रेड। अके दा मोनसे बाथ्रा नायो 4th ग्रेड। अके बे 4th ग्रेडआ गासैबो अरेल टेस्टआ जोबजोबखाबाय बेखायनो बिनि प्रसेसा जोबजोब्बाय। अब्ला बिनि रिजाल्टआबो पेपाराव फैनाय चान्सआ दंसै गाबोननि गेजेराव एबा 30-31 जुलाइआव फैनाय चान्सआ दङ। अके बेनो जाबाय जोंहा ग्रेड 4 हिसाबै। आरो मोनसे जाबाय फरेस्टनि रिटेन एग्जाम जोब्बाय, फिजिकेल जोब्बाय, भाइभा टेस्ट जोब्बाय आरो बिनि रिजाल्टआबो दाबावैनो फैनाय चान्सआ दङ एबा गाबोन एबा नेक्स्ट डेनि गेजेराव फैनाय चान्सआ दङ। बेनो जाबाय फरेस्टार नोंथांमोननि साख्रि ग्रेड 1 जा आरो गार्ड जा। अके बेखिनि ग्रेड 4 बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला फरेस्ट बेनिफ्राय TET बे मोनथामा एकदम रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ। अके एकदम बे मोनथामजों खाथि सोमोन्दो दङ मानोना बिनि प्रसेसा गासैबो जोबजोब्बाय, भाइभा टेस्ट जोब्बाय, बेनिफ्राय भेरिफाइड जाजोब्बाय। दा बेखायनो बिनि मोनथामनि रिजाल्टआ दाबावैनो फैनाय चान्सआ दंसै नोंथांमोननि हमना ला BTCनिफ्राय। अके बेखिनिखौ जों मोनथिबाय। दानिया VCDC दा VCDCनि एडमिटआ 30 जुलाइ। 30 जुलाइआव बेनिफ्राय एडमिटखौ डाउनलड खालामनांगोन नोंथांमोना आरो 3 आरो 4 आगस्टआव बिनि इन्टारभिउआ जागोन CSB बिल्डिंआव क'क्राझाराव। अके देन बेनिफ्राय जास्ट जोंहा 4आव जोबनाय लोगो लोगो देन बेनिफ्राय हमना ला 6 आरो 7आव फाइनाल रिजाल्ट फैनाय चान्सआ दङ। आरो बेनिफ्राय जोङो जयनिं माब्ला जागोन गोबां सोंगासिनो दङ ना इलेक्सन सिगां हमना ला जोंहा 15 आगस्टसिम टाइम दङ ना। स' 15 आगस्टसिम टाइम दङ। बेनिफ्राय हमना ला 16 एबा नैबे 17आव जुदि AMCC नाङोबा अके जास्ट आंनि एनालाइज खालामनाय अफिसियेल नङा बेयाव नाङोबा खिन्थु साख्रिखौ होनो हाया। अब्ला जोङो 15 आगस्टनि सिगां नोंथांमोननि हमना ला VCDC बे रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ। बेनिफ्राय फरेस्टआ फैनाय चान्सआ दंखासै, बेनिफ्राय हमना ला ग्रेड 4आ फैनाय चान्सआ दंसै आरो TETआ फैनाय चान्सआ दंसै। दानिया कुइसन जागोन HS लेभेलनि बेनिफ्राय डिग्री लेभेलनि ग्रेड 3आ मा जागोन।
दा मा जागोन बिनि सायाव आं दा जेबो बुंथ'नो हाला बिनि सायाव जेबो आपडेट गैया बा मोननाय जायाखै सर्सआवबो मोननाय जायाखै ना इलेक्सननि सिगां जागोन ना उनाव जागोन बेखौ आं जेबो बुंनो हाथ'ला बाट नोंथांमोननि जि ग्रेड 4 लेभेलाव बेनिफ्राय हमना ला ग्रेड 3 लेभेलनि हमना ला फरेस्ट थाबाय एन्ड बेनिफ्राय टेट थाबाय बिनिफ्राय BCDC थाबाय बे हले नोंथांमोना इलेक्सननि सिगां 100% रिजाल्ट एबा साख्रि मोननाय चान्सआ दंसै अके बेखिनि दा बेखायनो गाबोन आसा खालामदों जाहाथे मोनसे नङा मोनसे रिजाल्ट फैनाय चान्सआ दङ ग्रेड 4 जा एबा फरेस्ट जा एबा हमना ला जोंहा दंमोन टेट अके बे टेटआ बे मोनथामनि गेजेराव मोनसे नङा मोनसे रिजाल्टआ दाबावैनो फैनाय चान्सआ दंसै अके दा बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जायफ्रा बुजिबाय कमेन्ट्स खालामदो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो एन्ड बेनिफ्राय स्पेशल भिडिअ फैगोन BCDC लेभेलाव नोंथांमोननि माबादि कुइसन सोंथावगौ एबा टेस्टआव एबा माबादि स्किल थानांगोन माबादि ग्रास रुट लेभेल एबा ग्राउन्ड लेभेल नोंथांमोना थानांगोन BCDC आव साख्रि मावनोबा थ' बेनि सायाव स्पेशल भिडिअ फैगोन नोंथांमोना जायनिखि फ्रेश केन्डिडेट नोंथांमोना एसे गोनो गोथो मोनगोन आरो जायफ्रा कन्ट्रेक्ट बेसिसआव मावनो दंखायो जेरै ब्लगाव मावनाय गोबां दङ जेरै GPC दङ अके GPC बेनिफ्राय GRS बेनिफ्राय इन्जिनियार बेनिफ्राय गोबां रोखोमनि प्रजेक्ट मावनाय आरो लोगोसे एक्सपिरियेन्स हल्डारफोर दङ बिथांमोना इजि मोनगोन बाट जायनिखि फ्रेश केन्डिडेट एसे गोनो गोथो मोनगोन बेखायनो टेनसन गैया नोंथांमोना भिडिअ खालामना दिन्थिगोन जे मा सेक्टर मा प्रफाइल दङ BCDC लेभेलाव ग्राउन्डआव खामानि मावनोबा बेनि सायाव भिडिअ खालामगोन दा जियानो जा बेखिनि नोंथांमोना जायनोखि चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक खालामदो एन्ड जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन